मैयानि सानसे सिगां इउपिपिएलनि सासे एमसिएलए खारबाय बिजेपि जोंबो थांनानै जों बिजेपि नि माला गानहैयाखै टफि गानाखै जोङो दिनै इउपिपिएल आव थांनानैबो जोङो माला गानाखै नंगौ जों बे चेकिंखौ पुरा जरदार खालामगासिनो दङ आरो बांसिन जरदार जाबावगोन माने दाथ' गोजां बोथोर फैबाय नालाय आरो बे समाव मानसिफ्रा गोबां माने पिकनिक जाहैनाय रंजानाय बेबादि माने खालामनायखौ जों नुनो मोनो आरो बेनि जाउनाव एखनबा जाब्रबथाय जानानै अबथिरा जिउ गोमानाय जों बेखौ नुनो मोनो दा देग्लाय नैबे गोदान बोसोर फैनाय जों लोब्बा लाखिनानै जोंनि रायजो राजाफ्रा गारि सालायनानै जाहाथे जाब्रबथायाव गोग्लैनानै अबथिरा जिउ गोमानाङा बेखौ जोङो थांखि लानानै बेखौ मिजिं लानानै जोङो नैबे चेकिंखौ खालामदों आरो बे चेकिंआ सोलिबाय थागोन अबयसे चेकिंआ जाबाय थाखायो जोंना किन्तु नैबे गोदान बोसोरनि खोथाखौ लानानै बांसिनै माने चेकिंखौ खालामगोन दा बाथ्राया ओरैहाय पुरा क'क्राझार जिल्ला नैबे क'क्राझार टाउनल' नङा कारिगावल' नङा जों दा कारिगावआव दङ क'क्राझार जिल्लानि जेसेबां खना खनला जायगा दङ जोङो पुलिस बिफान जिल्ला बेंगिरि जथायै नैबे चेकिं हाबाफारिखौ आखायाव लादों मोनफ्रोमबो पुलिस स्टेशना मेंनाय गैयाजासे सानफ्रोमबो चेकिं खालामगोन बेहाय हान्थामेला बिफाना बिथांमोनजों थाफानानै नैबे खामानिखौ जोङो माने मावगोन बेहाय मोनसे प्लेनलि माने खावलायनाय थागोन रायजो राजाफोरनिसिम जे बिथांमोनहा खमसे खम गावनि जिउनि रैखाथिखौ जाहाथे थिग लाखियो न'खरनि मानसिनि खोथाखौ साननानै गावनि बिसि फिसानि खोथाखौ साननानै गावनि गथ' गथायफोरनि खोथाखौ साननानै गावनि बिमा बिफानि खोथा साननानै जाहाथे गावनि रैखाथिखौ गोसोआव लाखिनानैसो जाहाथे गारि सालायो बेखौ गोसो सिंनिफ्राय जों खावलायहरो जिहेतु इंराजि गोदान बोसोरा खाथिसै साफ्रोम रायजो राजाफोरजों लोगोसे गारि सालायग्रा बिथांमोनखौ मा मेसेज होनो सानो जाहाथे निसा बुस्थु लायालासे गारि सालायनायनि औ बेनो माने जुमाय लोंनानै गारि सालायनायावनो बांसिन जाब्रबथाय जायो जों बेखौ नुनो मोनदों दा बेनि थाखायनो जों नैबे चेकिंआव सानफ्रामबो माने जुमाय लोंनायखौ चेक खालामग्रा मेसिन लाफाबाय थाखायो मोनफ्रोमबो पुलिस स्टेशनाव दङ बियो जोंनि ट्रान्सपर्ट माने हान्थामेला बिफाना चेकिं खालामबाथ' थाखाथारो बियो आरो बेहाय जुदि डिटेक्ट जायोब्ला जुमाय लोंनानै गारि सालायनाया जुदि फोरमान जायोब्ला बेखौ नियम बादियै एक्सना लानाय जाखाथारगोन ओरैनोथ' 10,000 फाइना दंखाथारो बेजों लोगोसे बिनि लाइसेन्सआ एकदम माने खुनु भुल गैया बेवहाय खुनु दस्रा खोथा गैया लाइसेन्सआ बेना माने फार्स्टआव सासपेन्ड जागोन बेनि उनाव केन्सेलबो जानो हागौ बिनि उनावहाय जोंनि एमभि रुल मथे फाइनजों लोगोसे 6 दान जेल जानायनिबो माबा प्रभिजन दं बेहाय दा बेसेबां माने माबानो जों माने जुमाय लोङा जासे गारि सालायबानो जाबाय जुमाय लोंनानै गारि सालायबानो जाबाय आरो मोनसे बिराद गोनां खावलायनाय दं खावलायनाया जाहैबाय दाथ' पिकनिक जाहैनाय बोथोर पिकनिक जाखांनानै जुमाय लोंनानै जाहाथे गारि दा सालायबोथों आरो मटर साइकेल सालायनानै जाब्रबथाय जायोब्ला सालायग्रा ओमफ्राय खिबु उनाव गाखोग्रा सानै मानसिया माने माबा खहा जानो हागौ नाथाय गारि गिदिर साखा खब्रै बा बेबादि मिनि बास बा बास गिदिर बेफोरबादि गारिखौ सालायग्राया जुदि जुमाय लोङोब्ला बे गारियावथ' बिराद बुरजा मानसि गाखोनानै थायोना थ' जाब्रबथाय जायोब्ला सासे जुमाय लोंग्रानि थाखायनो बेसेबां बुरजा मानसिनि जिउआ माने खहा जानो हागौ बे बेलायाव खावलायनाया नैबादि थाहैबाय जे जाय बिथांमोना जोंबो खोनाबाय थादों गोबां रायजो राजाफोरा माने बुंदों माने भैरबकुन्द ब्लकआवहाय
बा समस्तियाव फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसिनि बिसायख'थियाव रिहन दैमारि जोंनि आसामनि बारग' मन्त्रि बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथांखौ नांगौ होननानै बुंनायखौ जोंबो खोनाबाय थादों। दा जोंहा पार्टिया हाइकामान्डआ डिसिसन लागोन आरो बिथांनि सायावबो सोंगोन जे नोंथाङा गेलेनो गोसो दङ गैया, बिथांनिफ्रायबो जों मोनथिनांगोन। खिन्थु रायजो राजा लोगोसे प्राइमारि कमिटि जोंनि ग्रासरुट लेभेलाव बिथांखौ जोबोद मोजां मोनो आरो बिथाङा गाव मन्त्रि थानाय समाव जाबायदि खामानि मावदोंमोन दिनै रायजो राजा बिथांमोना बिथांखौ मोजां मोनो। आरो जोङो खोनादों मैयानि सानसे सिगां इउपिपिएलनि सासे एमसिएलए खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव इउपिपिएलनि एमसिएलएआनो थानाय नङा, खारै खारै सानैल' मानसि थालांगोन आरो चिफ आरो डिपुटि चिफ सानैल' मानसिया थालांगोन। इउपिपिएलनि गोबां एमसिएल इएमफ्रा खारनो थाखाय रेडि। इउपिपिएलआ दिनै लांदां जासिगोन आरो सानैल' मानसि थालांगोन इउपिपिएलआव, बे जाबाय चिफ माने डिपुटि चिफ बिथांमोन सानैल' थालांगोन। रायजो राजाथ' गैखाला इउपिपिएलजों आरो लोगोसे एमसिएलए इएमफ्रा बयबो खारनो थाखाय रेडि। आरो बिथांमोन मोनथिगौ जे इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हायैनि थाखाय फैबाय थानाय 2025 सनाव मालाबाबो बिथांमोना सरकार दानो हाला, कनफिडेन्स लस जाबाय। बिथांमोना कनफिडेन्स लस जानायनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ नागारनानै माने बिपिएफ दोलावनो फैनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरोखि। मेम्बारशिप ड्राइभआथ' जेबो गैया, माखासे जेबो बुजि मोनै जायफोरा माने मबाइल नाम्बारखौनो सेरनो रोङा बिथांमोन बायदिनोखा मबाइलखौ बिनानै सेरलाबायनानै मोनसे अटिपि फैयो वान टाइम पासवर्ड, बे पासवर्डखौ लानानै बिथांमोना मेम्बारशिप जाबाय होननानै फोरमायबाय थादों आरो बेजों जेबो लाब जानाय नङा। भटार रायजोआ माने इलेक्सन खाथियावसो डिसिसन लायो सोरनो भट होगोन सोरनो भट होआ। 6 मास सिगां, बोसोरसे सिगां, 2 बोसोर सिगां मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जेबो मुलाम्फा जाया होननानै सानदों। आरो भट थुग्रा मानसिफ्रा सप्तासे साननै सानथाम सिगाङावसो डिसिसन लायो जे भटखौहाय सोरनो होगोन आरो धौनि सायाव परिबेसनि सायाव सोनारनानैसो मानसिफ्रा भट थुयो आरोखि। सेनायनिथ' खोथा बुङाखै, दाख्लैबो आसामनि सासे गोख्रों मन्त्रि बिजेपिनि सिनियर लिडार रन्जित कुमार दास बिथाङा बुंलांदों जे लकेल पार्टिखौ लाफानानैसो सरकार दागोन। बिथांमोना सेनायनि खुनु माने खोथा बुङाखै। चिफ आरो डिपुटि चिफखौहाय मालाबाबो बिजेपिआ लाया, बे खोथाखौ बिथांमोना स्पष्ट बुंखादों। आरो जायखौ रायजोफोरा मेजरिटि भट होनानै बांसिन एमसिएलए देरहाहोनो हागोन बेबायदि लकेल पार्टिखौ लानानै आन्चलिक दलखौ लाफानानैसो बिटिसिखौ सरकार खुंगोन, बे खोथाखौ बिथांमोना फोरमायदों आरोखि। दा बेनिखायनो आं सानदों बिथांमोना बिटिसिखौ थोंजोङै गावसोर सालायनायनि बा सिख'नायनि खुनु माने प्लेनिं गैया बिथांमोनाव। हाग्रामा सार लोगोसे हाग्रामा सारजों थानाय गोबां माने जोंनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ हान्जा हिसाबैनो जोंहा कनफिडेन्सआ जोबोद माने हाई लेभेलनि आरोखि। मानोना जों मोनथिगौ जे जों हारसिङै गेलेनानै जोबोद बुरजा भट मोनबाय थायो आरो रायजो राजाफोरा दिनै साधारन भटारफ्रा बयबो बुङो आरो गामि खना खनला बयबो बुङो जे माने बिपिएफनि सरकारनि समावनो मोजांमोन, बिपिएफनि खुंथाय समावनो जोंहा माने डेभेलपमेन्ट जादोंमोन। जोंनि लामा दालां स्कुल कलेज गासिबो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट गासिबो बिपिएफनि समावनो जानाय। नैबे प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल सरकारनि 5 बोसोराव रायजो राजाफ्रा दिनै माने जेबो डेभेलपमेन्टनि मोखां नुनो मोनाखै आरो जायनि थाखाय गोजाम सरकारानो मोजांमोन, बिपिएफआनो मोजांमोन, बे खोथाखौ दिनै जोङो रायजो राजाफोरनि खुगायाव बुंनाय खोनायो। आरो बिपिएफआ सरकाराव फैगोन 100% खाथां जानानै दङ। बिथांमोना जाबायदि खोथा होदोंमोन आरो बेबायदि रायजोनि थाखाय जेबो मावनो हायाखै। खोथा होनानैनो टाइमा जोबलांबाय आरोखि। आरो बेसेबां खोथा होबावनो, माखौ फोथायबावनो रायजोफ्रा? खोथा होयै होयैनो खोथायानो जोब्बाय इउपिपिएलआव। माखौ खोथा होबावनो? खोथा होनो गोनाङानो गैला। दा बिथांमोना बेबायदि खोथा होयै होयैनो रायजोफोरखौ गोदै गोदै राव बुंनानैनो 5 बोसोर समखौ बारलांबाय। मावनो थाखाय जेबो खामानियानो गैला आरो मावनोबो समबो गैखाला। दा बेनिखायनो बिसास खालामनाया रायजोफोरा बिथांमोननि सायाव जि बिसास दंमोन बियो दिनैनि तारिखाव जिर' जाफैबाय आरोखि। आरो बिसास खालामनाय नंला रायजोफ्रा बिथांमोनखौ। आरो बेयावनो जे एक्स-एन-डि-पि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिया बुंदों जोंखौ पलिटिकेल इनक्लाइन जानानै बिथांमोना हाबसनहैनानै खामानि मावदों होननानै। नाथाय बे नङा। जों सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-पिआ खुनु माबा मोनसे पलिटिकेल हान्जानि सिङाव नङा आरो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाजों दानानै होजानाय आफाद नङा होननानै। दिनै रुजुग्रा बिथाङा गावसोर मा हिसाबै आफाद दादों आरो माबे लामाजों थांदों गावसोरनि लामाखौ गावसोरनो मिथिखायो। गावसोर सोर बेखौबो हमनो हाखायो। जोङो जोंनि खामानियाल' जाथों होननानै दिनै जों सोरनिबा आथिंखौबाबो हमगोन, माबा मोनसे खामानिबाबो जों मावगोन। जेरावहाय केसफोरा ओरैबायदि जानानै थांदों जे एनआइए केसनि जों मिथिगौ, जों थांबाय थानाय हिसाबै गासैबो न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय। दाउ अमा मोसौ हा हु जोबलांजोब्बाय।
गोबां जोंनि सोद्रोमाफोरनि बिहि फिसा गोदाव सोराव जाजोब्बाय दिनै बेफोरखौ सोर खबर लादों इउनाइटेड फराम दाखांनायनि उनावसो बेफोरखौ खबर लादों दिनै बेफोरखौ आरो नोङो जानला मोनला बुंबा जानाय नङा दिनै एनआइए केसआ बेबायदि लेभेलसिमाव सफैबाय गासैबो केसखौ एनआइए खौ सेन्ट्रेलावनिफ्राय आसामाव दिनै रिटार्न लाबोनानै दिनै पाब्लिक प्रसिकिउटर दिनै सासे होबाय दिनै जोंनि एनआइए केसआव नांनाय न'खरफोरा दिनै थाखा फैसा बाहायनांनाय नंलिया गासैबो गभर्नमेन्टआनो होजोबसिगोन आरो बिदिसिम मावदों जों दा बेखौ एसोसिएसना मा मिथिनो रुजुग्राया मा मिथिनो जेराव बिथाङा मोनसेबो सावरायनायाव गैया जेदिनखालि 21 तारिखआव जों सीएम जों सावरायदों अफिसियेल मिटिं जों जिरायदों बेखिनि समाव साख्रि बाख्रिखौ इउनाइटेड फरामा बिख'नानै लादों बेखिनि समावबो जों रुजुग्राखौ नुवाखै बिथाङा गैया 23 तारिख सेप्तेम्बर एडभकेट जेनेरेल देबजित सैकिया सारखौ जेब्ला जों लोगो लादों बेखिनि समावबो बिथांमोना गैया मा रायलायदों मा रायलायाखै बिसोरो जेबो मिथिया 26 तारिख सेप्तेम्बराव साख्रि बाख्रिनि थाखाय एडिजिपि सारजों जों स्पेशल सावरायदों बेखिनि समावबो रुजुग्राया जेबो मिथिया नाथाय दिनै मैया दाखालनि खावब्ला नुजाफैनानै दिनै जानला मोनला बाथ्रा बुंबाथ' जानाय नङा बेखौलाय सोर गनायनो जेबोआनो मिथियाब्ला दिनै मा बाथ्रा बुंनांगौ दिनै साख्रि बाख्रिनि थाखाय लेखा बिदों पुलिसनि थाखाय माबानि थाखाय बे बुस्थुखौ जों अलरेडि मावखांजोब्बाय अलरेडि जों गथायहैखांजोब्बायानो दिनै आरो गोदानै दिन्थिनानै जोंनि मानसिफोरखौ गोदाव सोराव खालामोब्ला बे बोरै जागोन बेखायनो जों सानो जेन जोंनि खामानिफोरखौ बिथांमोना बायदि बायदि बुंनानै जेन हेंथा होआ माव नोंसोरबो सोमोन्दो लानानै माव दैदेनगिरिफोरखौ लानानै माव बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया दा बेखौ जोङो बुंनाय जाबाय जेन नोंथांमोना जोंखौ जेन डिस्टार्ब खालामा जोंबो नोंथांमोनखौ डिस्टार्ब खालामा आरो जों खुनु पलिटिकेल माबा मोनसे लाबालाबनि थाखाय जों खामानि मावाखै बिस्वजित दैमारि बिथांमोननिसिमबो जों बिजिपिआव हाबगोन बा बहाबा हाबगोन नोंथाङा जोंनि खामानिखौ मावनानै होनांगौ बेफोरबायदि बाथ्रा जों खुनु सावरायाखै आरो रायलायाखैबो माबा मोनसे बिपिएफ बेनाराव थांनानै आर'नाइबो गानहैयाखै बा बिथांमोननि स्टेजाव थांनानै जों आर'नाइ गानहैयाखै बिजेपिजोंबो थांनानै जों बिजेपिनि माला गानहैयाखै टफि गानाखै जोङो दिनै इउपिपिएलआव थांनानैबो जोङो माला गानाखै कंग्रेसआव थांनानैबो जों माला गानाखै जों इन्डिपेन्डेन्ट मोनसे आफाद इन्डिपेन्डेन्टलि जों प्रेसार होलांगोन आरो जों होलांबाय थागोन जेब्ला जोंनि खामानिया जाया दिनै रुजुग्रा बिथाङा गावसो बयबो मिथियो बिथाङा सासे टिएलसिसि चेयारमेन धनस्रि ब्लकनि प्रेसिडेन्ट इउपिपिएलनि आरो बेयाव बिथांमोना साबैसे जिरायनायमोन गासैबो बिबानगिरिफोर गोजा दिनै जोंखौसो उल्थायै जुदि पलिटिकेल माबा इनक्लाइन जानानै खामानि मावदों होनना बुङोब्ला बोरै जानो बयबो मिथिगौ बिथांमोना सोर बेनिखायनो जों बारा बुंनो गोसो गैला बेसेबां काउन्टार होलायो एसेबां गाज्रि जालांगोन आं मोनसेल' खोथा बुंगोन जेन जोंनि खामानिफ्राव बेबायदि हेंथा दाहो जेन जोंनि गेजेराव गावजों गाव बुरजा बुरजि जालायनानै जेन दावराव दावसिनि लामाखौ जों लाबोआ बेखौनो जों बुंबाय